जे जरानो बुजिनाय बनो जरय बाक्सा हिमानाय वेलकाम बैक आं खोनोनि खासुकसा फिलु जमातिया गनो जों तिनि सालायनाय जोंनि ससाइटिनि जे सिख्ला दंनाय रनि नतयै जों वान सावगै नायलायनाय दिनै हायो जों नगै दङ जोंनि ससाइटिनि सिख्ला र गोबां कुक बर' बुमहायखे दङै दं तानि बाङो अमहायखे दङै दं ते उ जागानि बाकेबो टेक्सा काहा इंगलाय माननाय बनो तैबै वान सावगै नायलायनाय थिगनो जों अमहायखे वाइसुसु दङानि नाङोनो फिया सामों खायावैसो अमहायो मांसो गोलगजा गेबनो जों वान सावगानि साइसिकां जोंनि ससाइटिनि जे सिख्ला दंमानि र बाहाय जात बरक बुतं बनो सिकां बुजिनायलायग्राना गनादि जोंनि ससाइटियाव 3 टाइप्स के सिख्ला दङ आलका खेनो इनके फार्स्ट नंबर टाइप बरक इनकेनो बम हायरावबो माला बरक इनकेनो कायसा फाइनेंस फ्रीडम निजेनि याथेबे खुरबाय बासाव निजेनो मालिक खे दङानि मुसुगो इनके बरक हायनो ताक नायखां इनकेनो जों तिनि हायबो इंडिया बिसिनो मा सक्सेस नुगै दङ ताबो खरक साबा डांस खायफोनो सक्सेस इंगै दङ ता रागव फन हुंदी बाक्सबा कॉमेडी खायबै इंगै ता कपिल शर्मा हुंदी बाक्सबा क्रिकेट थङै धोनी हुंदी गे बर' हायनो जों तिनि नुगै दं गे बर' ओंखोनो निजेनि याथेबे खुरबाय बासावैनो फाइनेंस फ्रीडम खो कायसा बुमुं स्नावाने नाङो जाते निजे थै थांफोनो बुमुं किसा तंनाय जारखेनो स्नाने नायो गे बर' हाय कायसा फर्स्ट नंबर रखा गे सेकंड नंबर ओंखोनो बम हाय मोनले बर' ओंखो कायसा ऑफिसर न तयनो वानसो रैंक कामबो थांगै ताबो टीसीएस ऑफिसर ने आईएएस ऑफिसर ने डॉक्टर ने इंजीनियर ने साइंटिस्ट ने बहायरनो तयबै कायसा लाइबो एम्स नावो आं अमाहाय ऑफिसर नाय नै के बर' हायरनो नायखांखोनो स्कूल कॉलेज रो परे फानो बर'नि बेलायनो माग रो काहाम फायो बर'नि इनखेनो एम गोनांबा केते कायसा टाइप रो इनखेनो एमलेस तानि बाङै लेखा परे नाय बफानो सिया लाइक आंबो आगेबो अमाहायनो एमलेस तमाने बांले खा आं परे नाय सि सायमानिया गेबोनि बाङैनो मागबो काम के तिसायमानिया तानि परे नाय सि सियाबा जस्ट एक्सक्यूज रोवानि परे तमफोर स्कूल लंनि एक्सक्यूज रोवानि र ता ट्यूशन परे फररगो परार जांकेनो परे याखायबै बहक साबो लुमै दङो बा पथे पट एक्सक्यूज खायबै ट्यूशन रक थाया अंसिवानि र अमा हायरं मांनो जस्ट एक्सक्यूज मांनो अमा के परा न तानि परे नाय सियाबा के कायसा बर' मोनै सङै त खाया त नाङै दङो के खायजागो त मान एन्जॉय टंथौगानि मेला र उन्ते सिदि कायसा जागाराव मेला र इंसिदि मासिं जरा बेलायने गसां हायफानोसे मेला र हे हायस लामावै माथं गसां मा जरा र फानोसे yang बेरायलाय सिवानि र अमा हायमांनो कोनो लाइब तमा खायनाय खाया कोनो सिया जस्ट हाय तंदि सादि आइ मंसस गरै न बुसि मानै थङो अमा हाय खेनो एमलेस माने तङै फाइबो अमा हाय खेनो सिनि सिख्ला र गोबां कुक दं माने नौजागै दं यदे ताबो के अमा हाय तानि बाङै एमलेस ngै थांलां ओ जागावबो कायसा सिनि फ्रेंड्स न तै किसा कगमा सालायसिना सिनि फ्रेंड्स बो नायदि जों रायफोर र अमा हाय के फोरोंगै तै फायजागो रांरना आसुता हामजादि जास्ट नों लेखा सिमेस पड़दि लेखा न फोकस खायदि अमा के हनै जों फोरोंगै तै फायजाबो ताबो नायखां केनो रांनो केबो ब्रो हामजायिया जत्तनो रांनो हामजाबो तानि खां केनो रां बायसि जत्त मानै मानो हानि बानो रांनो बिलायनो हामजागो केताबो फोरोंजागोनि लेखानो कायसा सि फोकस खाय पड़दि फोरोंजागो के लेखाला तानि परे नायबा रोङानि बाङै तानिले रोंनायबा जब खायने बाङै तानिले जब खायनायबा रां आजेवानि बाङै के रांस थाङै पाइफिबो को अमाय समायरावबो जों अमाय के फोरोङानि जे नाङै तमनि चिनि पेरेंट्स रावबो नों लेखाबो पड़दिनो बनि लगे लगो नों तमा ngaनि मुसु बनबो नों आइडेंटिफाइड खायबो बनि बाङैबो नों सोरोंदि प्रेक्टिस खायदि अमाय के जोंनो फोरोङानि नांमानि फिया लाइब तमा ngaनि मुसु नले फोकस खायरो जालिया जस्ट बाकी स्कूल कॉलेज और नंबर काम मानाय नंबर काम करे मानाय बनि बांसि प्रेसार जासियो yang keblen ang live tumang nai si sia em sikere pressure za tongsu
Kebak mal sini ba break serongzak engke MC kere engke gana oma hai kena tongte tori faile ham tori je phrono 19 বছর 20 বছর বহাইরক সিচুয়েশন সকাই ফ্রং কেনা এনজয় খাইনে শয়তান খাইনে চুক সাই হই তং হা বাই দং হি নর কষ্ট রানি র গমাই সময় র কামাই খাইনি র কিছা ফান ওয়ান সক যায়া ইনকাম খাইনি র জাস্ট মা ওয়ান সক আফ্রানি ব আং সরাই খ আং তাবক কামাই খাইনি ইয়া খ আং তাবক খাইনি তংমা খ এনজয় খাইবই তেসা অকরা ওইসে মাহাইরং চিন্তা ফাইনে नै बाइक वान सगैनो हाकेनो तंगै तंजागो ओ माइके तंते नो 23-25 বছর हाय कावै थाङो आफ्र हंकेनो काइसे नबो काइसे प्रेसार जावने जे हा कामाइ खाइसि दे नै निजेबो कामाइ खाइने किसा मुसु साला हा कोनो फानो लामा नगलिया आफ्र हंकेब्लेनो पुरा टेंशन आगे वो जे जरा तंगै तंग आफ्र कोनो फानो से सोरंग बलिया फाइनेंस रक बाइकेबो खाइने कोनो से सोरंगिया स्कुल कलेजबो फोरोंजाया कोनो फानो सोरंजालिया कोनो फानो लामा नगलिया मोंसा लामा नगलिया ngै आफ्रके टेंशन जास्ट कमप्लेन सिमिने रवाने रों तंसियो आं गोरै बरफो आं त्रिपुराव आसायफो आं तानि आमेरिका आसायांला आं मुम्बाइआव आसायके बसु ओंखामोंना बै गोनां ओ गोनां टप आम्बानि नैबो साखो तानि आसाया बाहुमटा बसनैबो साखो तानि आसाया बहाइरं मांसे बखरगो फायै तंसियो जानि जा वान सं आलकां फानो मुसुं मानिले सेम ngै तंयादे इमाव रांसा गलाफा मानखांखे बहाइरके वान सकतेवै गे अमा हाइखेनो नों साइचों आं साइचों या जिने सोसाइटिनि गोबां कुक बरगनो अमा हाइखे तिनि हाइव मुसुगै तंगो अमा हाइ फांखे हनै मुसुगै तंगो के अमा हाइनो जिनि रियलिटी खेनो पिया अनि यक सिनाय इंखेनो तमा मा खाइसिनाय बाखि इंनाय सिनाय नारि बैरनो नायखांखे गुबुननि बररनो जों नगो जाय 19-20 বছর अंका सिकाइसे लाइबो कतर एचिवमेंट खाइजा सक्सेस उंजाखा फाइनेंस फ्रीडम उंजारोके जों नगलायबो वान सयनायले बरगले 20 বছরও से फाइनेंस फ्रीडम उंजा ताबो साफियो दे महाइरं हे बरगबा हाय गोनां जागासे आसाइला हंबा बरगबा काइसे हाय सिटी कटरसे आसाइला हंबा बरगबा टप कलेजस लेखा परेबा अमाहाय इं थांना हनै नो अमाहाय बरगनि आगिस राय फांसेनि सिमिनो 10-12 বছরनि सिमिनो बरगनि काइसे एम तंग आं तमा खाइने हनै एम तंग के बहाय सिटी रो आसाइ माने अमाहाय इं वान सय नायखेंखौ गोबांमा बरग सिटी आसाइ तानि गोबांमा बरगले इं या इंबा तानि बरग सिमिले बरगनि डिफारेंट जे फाजागाना आसाइथों बाट जे बरगनि एम गना लाक्स गना उ बरगनि उ जागावबो एचिवमेंट खाइमानो के बरगखौ 12-13 বছরनि सिमिनि एम स्नाय बरग सामखाइ फैयो बाक्साले 5-6 বছরनि सिमिसो खाइ फैयो ओंखांखे बाट जिनिले एम जिकरै बाके लाइबो कुसु कामनाय बा मुसुगो बैहायके काम उंगानि कटर उंगानि बलायने मुसुगो रां अवेलेबल के तंगनि मुसु पिया बाकेले फाइने बा जे रियलिटी नो नायखांखे बियानिले मानाय हायनिले तिनि हायो अमा हाइखे तंगै फाइमेने बाङैनो तिनि हायो अमा सु बयस थां दंफानोसि तिनि हायो लाइबो कटर एचिवमेंट मानिया ngै तंख तेसा जरा नाङै थांख ओ मानायरनो वान संखांखे आगिनि जरा जे मागनां खाइ फाइजां मानिरनो बेलायनो खासावो ओ जरा रो अमा हाइखे खाइ फाइखे अमा हाइखें खामंना मोंसा दिसा सारा मोंसा एमलेस के तमाबो लाइबो खाइनेसो सिया खाइबो हायनो कबर जायो आइजाबो के तंग फाइजागला बेलायनो खासावै फायो आं निनि नो खासावन निनि जरानो अमा हाइखे ननबो खासारनो मुसुया बनि बाङैसो अमनो शेयार खाइबै दङो अमा हाइखे नों मिस्टेक ता खाइसिदि लाइबो काइसे एम सनानि नांगो तिनि हायो अमा हाइखे एन्जॉय के अमा हाइखे तंगै अमा हाइखे गेम त मा मानाय बा क्या मिलेगा उससे जे पकने खायने नांगो बयस थां दङो काइजागाने नांगो बसाबो दै फायनायखौ फेमिलि दैने नांनायखौ जेबो कामाय मा खायने तिनोसै जेयाने नांगो ओ जागाव गेवमा हाइरनि आं बाइके आनि साकसानो आं अरननि
सख्लाय तै फेमल उमा हाय थिंकिंग रौने बाकिनो एम लाइबो आं रमालां बनो किसा बुसि बिनायलाय ने इनखौ उमा हायके तंग माने जरावो इनकाम तो खायानि नांगो के इनकाम खायानि बाङैनो पद्रे पद सामंग रक कायसा नायतुक जागो इनखेनो जे जों ससाइटियाव जे नुगै दङो बनो निजेबो वान सं मावो ते आलका एक्सट्रा सोलोंजाक गरै कोनो फानो वान सौ इमानिया के जिनि ससाइटि नायखे तांबा दुगान रवानि र टिउसन फोरोंवानि र अमा सोंनो जिनि वान सं मुं फायो अमा हायनो आंबो जेला हां अमा हायनो जेमाने बिसिङो ट्रेडिशनल बिजनेस ओ कनो मोस्ट इम्पोर्टेन्ट रां नांगो का रांबो फाइनान्सबो ग्रें फिलांखा के पद्रे पर प्रॉब्लम फाइबै दं हा गमा हाय जरा फ्रनो आने लाइबो कायसा नेटवर्क मार्केटिंग नै आने लाइबो सब फाइला हा गांबो आफ्रो बेलायनो नेगेटिव तो माने एकदम न फालतू हायिं जाबो त न तिते त मात्र बै के बररो फालतू बररो खायो अमा हाय हनै आं वान सगै दं माने पिया ओ जागाव जे एडुकेशन मानो जे सोलों मानो स्कूल कॉलेज नि क्लास या नो लाइफ लेसन छे लाइफ बाकिन ग्रोथ नाय बाका फाइनेंस फ्रीडम नाय बाकिबो लीडरशिप क्वालिटी सक्सेस तो बनाय अमा हाय एडुकेशन अमनो केबो फोरोंनाय सिकरो जिनो सोसाइटियावबो फोरोंजाया स्कूल कॉलेजावबो फोरोंजाया अमनो लेवल न सक्सेस बाखेंना ओ लेवल न अरो जागा एडुकेशन मान हा सोलोंमु मान हा गाफोरन जोंकेनो सोलोंमानो तै बेलायनि इंटरेस्ट फाइजा गइल हा थैंक यू नेटवर्क मार्केटिंग तानि हनखांकेनो आगेनि वान समंकेनो प्रॉफिट बैमंनो सामंखायनि नायबो ताबोनि वान समंकेनो सोलोंवानि बाङै सामंखायबो अमनो आने लाइबो वान समं चेंज ओङै थांहा सामं खायमा बाय सामं काम खायमानि बेलायनि डिफरेंट बनो काम के बुजिबै थांहा के बोबायनो बरक र चेंज ओङै थाङो पहिला सिगांसिनो वान समंनो स्लाइड नांग्राबो को वान समंनो स्लाइडनि फास्ट के नांग्राबो को अमा हायके नां सोलोंते निजेनि लाइफ न चेंज खायबै दङ इनके ते जे सोलोंमानो तै जों कायसा प्रेक्टिस खायनि नांगो प्रेक्टिस खाया ओंखांकेनो थुं पारिनो पावै थाङो जेसे फानो नों फुटबल गोरों दं दे नों प्रेक्टिस खाया ओंखायनो रोङियानो ओङै थाङो जेसे फानो अंक गोरों दे प्रेक्टिस खाया ओंखायनो पावैनो थाङो बहाय तिखिनो जेसे फानो सोलों दे पिया प्रेक्टिस खाया ओंखायनो एक्सपिरियेन्सबो फाया ओंनो हानो मोनो अमायति नितले सोलोङै प्रेक्टिस खायो निजेनि लाइफ न चेंज खायबै दङ निजेनि थिंकिं न चेंज खायबै दङ निजेनि ड्रीम्स न कतर खायबै दङ ते लाइफ कायसा एम सनावै नामाला अमायति न के एम सनावै दिनै हायो हाखनो सामं खायबैनो तले खेनो सोलोङै आपग्रेड खायबै दङ साक न के अमा सोलोङानि बाङै कोनो फानो बयस रक कोनो नांगे सोलोङानि बाङै ते कायसा कक्सिनि बरक रं खनो दायतिनो साकसानो बर आं जागै थाङो ता 30 बोसोर 35 40 बोसोर कायथांगासिनो निजे साकसानो कायसा सोलोङानि न बाथा इस्पाया जिनि जरा लाइ थांला हा जों ताबो सोलोङानि जरा लिया नै रहि वान सबयबो आं जतनो सानि मुसु बयस कायसा नाम्बारसो सोलोङानि बाङै कोनो बयस मेटार खाया नों जेफ्रो फानो सोलोङै मानो निने तिने हायो 20 बोसोर नों दङ नों तिने हायो सोलोङानि जें हांकेनो नों 2000 माने रन्डि 25 बोसोर नों बुसु गोबां नों सोलोंजाथनाय निने साकसांनो बाकेबो नों आपग्रेड खायतलां थामने वान सवै नायले 5 बोसोर नों बाके चेंज खायमाना नों तिने 25 बोसोर के 30 बोसोर बाय ओङै थांना 30 बोसोर 35 बोसोर बाय ओङै थांना सोलोंमानो तैबै आं प्लिज रिक्वेस्ट खायनोसु कयाने मुसु सोलोंगाने स्टार्टिं खायसिदि तानि हनकेनो निने लाइफ सिमो वाइसस नों आसायो तिनि हायजराव गदमा जरा मागनां खाय फायजला अमहाय सोलोंजाया नोंनि एक्सक्यूज रवैनो हायनो बांनो उ लाइफ तिनि तङै मातङ बनो चेंज खायने मुसु वै तङ खनो चेंज खायने बाङै एक्शन खायने नाङो बनो जों सोलोंलायने प्रेक्टिस खायबो एक्सपीरियंस खायबो बनो सोलोंगाने स्टार्टिं खायसिदि कमप्लेन रवै उ दुनियावมึงसामाया बैनो ब्लेम खायबैมึงसामाया ब्लेम खायला हमने जेब्रो कमजोर सुनजा उ जागाव कमजोर बरो ब्लेम कमप्लेन खायो हमने नों स्ट्रंग बरो सुननि थांतो स्ट्रंग बरो हमने जेब्रो फानो रेस्पॉन्सिबिलिटी साकसाव दायित्व नाव साकसनो ओनरशिप नाव उ हास बरो स्ट्रंग बरो सो आसकेन हामबाय नों कामखौ बुसि मान खना जों एमलेस इनकेनो बमा हायके तंग ता एम सनां खनो बमा हायके ओङै थां खनो एम सनावानि सेंसिदि नायबै सिमिने ता तंसिदि नायबै कोनो फानो माया
hani bang khaya ni seng sidi kete man khang khang khana chini tipra sarong no jot no no sung sirolai ni bang share khaibai roma khana belai ne sanai nini thaisa share bai si chini tipra sa ka ma borok no wan somane slaijak phana mana ka azken hambai nini asuk important jorana nung rowoi chungbai krungai tomoni bangai hambai